गोमा जालायबाय बे मन्थ्रिखौ बुंनानै फिल्डखौ एसे गुवार खालामनांगौलै जोंना फिल्डआ एसे फिसा जादों बुस्थुआ बलखौबो एसे गिदिर बानाय खानांगोन CMखौ मैया एप्लिकेसन होदोंमोन मा खालामो दा बलखौ आरो फिल्डखौ गिदिर खालामनांगौ होनना बुंदों आं खेलारिफ्रा डिस्टार्ब मोनो ना बिदि हाग्रा फिल्डआनो फिसाना 5 बिगा हानि फिल्डआलाय बहा मोजां जानोलै गोमा जालायबाय नै गोमालायबाय खन' हरदों बिथाङा आखाइ खन' हरदों साबि जिबौफोर थानो हागौ नेवलायथ' दंखायो बेयाव बरिया जादों पेनखौ एसे बोखांना ला बलाबो दोलाजोब्बाय